morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ नेपालनि अनुराधा खरेलाया उपेन्द्र नाथ ब्रह्म सोल्जार्स अफ हिउमेनिटी बान्था 2024 आजावदों। अनुराधा खरेलाखौ 21थि उपेन्द्र नाथ ब्रह्म सोल्जार्स अफ हिउमेनिटी बान्था 2024 जों मान बावनाय जादों। नेपालनि समाज सिबियारि अनुराधा खरेलाया, जायखौ अन्नानै नेपालनि मादार टेरेसा महरै मिथिनाय जायो, बिथांनो मानगोनां 21थि उपेन्द्र नाथ ब्रह्म सोल्जार अफ हिउमेनिटी बान्था 2024 बान्था होनाय जायो। बे गोसो गोरबोनि फोरबोआ क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जादोंमोन, जेराव खरेलाखौ सुबुं माहारिनि जौगानायनि थाखाय बिथांनि गोख्रों बाउसोमनायनि थाखाय फालिनाय जादोंमोन। बर' हारिनि सासे मानगोनां दैदेनगिरि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सन्मानाव गायसनजानाय बे बान्थाया बै सुबुंफोरखौ गनायथि होयो जाय गोजोनखौ जौगाहोनो आरो गोग्लैसोनाय हारिफोरखौ जौगाहोनो थाखाय मेंनो रोङै खामानि मावो। सुबुं लांखारनायनि बेरेखायै दावहायाव मुलुगनां आइकन खरेलाखौ आइजोफोरा आरो गथ'फोरखौ रैखाथि होनो आरो लांखारनायनिफ्राय बारग'नायफोरखौ हेफाजाब होनो बिथांनि नारा-नाथा नाजानायनि थाखाय मान होनाय जादोंमोन। बे बान्थायाव गांसे फोरमानलाइ, बड'फानि मोनसे मुसुखा, मोनसे दोरोङारि टाकना सेट, मोनसे आर'नाइ आरो 2 लाख रांनि नोगोद रां बान्था। बे हाबाफारियाव बाहागो लानानै आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्मआ सुबुं माहारिनि थांखिफोराव खरेलानि सरासनस्रा नङै बिहोमाफोरनि सायाव गोसो होनानै बिथांखौ सुबुं माहारिनि थाखाय मिजिंनि स्रां बुंदोंमोन। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सावनाय आरो मोनसे माला गाननाय हाबाफारिजों हाबाफारिया जागायजेनो। पद्मश्री बान्था मोनगिरि पेट्रिसिया मुकिमा गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन, जेराव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', इउएनबिटिनि आफादगिरि डक्टर डिमासा डी मुसाहारि, एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा नीलुत स्वर्गायारिजों लोगोसे मानगोनां बाहागो लादों। नैथि खौराङावनो दङ आसाम सोरखारा रोखा खालामदों अरुणोदय 3.0 नि थाखाय इनकाम सार्टिफिकेट फोरमानलाइनि गोनांथि गैया। अरुणोदय 3.0 बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरा इनकाम सार्टिफिकेटनि गोनांथिनिफ्राय रेहाय। आसाम रांखान्थि बिफान। आसाम रांखान्थि बिफानआ मोनसे मावख'आरि खेंफोरथि होदों जेराव बुंनाय जादों दि अरुणोदय 3.0 बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरा हाबाफारिनि सिङाव राङारि हेफाजाब मोननो थाखाय आयनि फोरमानलाइ होनायनि गोनांथि गैया। फोसावथायनि बायदिब्ला नंगुबै रेशन कार्ड गोनां नखरफोरा गावनो गाव बे बिथांखिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन, जाय रांखान्थियारि लोरबां नखरफोरनो 1250 रांनि दानारि राङारि हेफाजाब होयो। बे आगाननि थांखिया आर'जलाइ बिथांखिखौ गोरलै खालामनाय आरो बेखौ थि खालामनाय दि आर'ज आरजाथाव नखरफोरा नाङै, गोबाव जानाय एबा दलिल खालामनायाव हेंथा गैयाजासे हेफाजाब मोनो। बांसिन फोरमायथिनि थाखाय मुलाम्फा मोनग्राफोरखौ मावख'आरि चेनेलफोरजों सुबुरुन लानो एबा थिखानाय बिबानगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनो बोसोन होनाय जायो। थामथि खौराङावनो दङ श्रीभूमियाव उन्दै बैसोनि हाबानि जाथायजों सोमोन्दो थानाय सा 22 खौ हमदों। आसाम पुलिसआ 21 दिसेम्बरखालि श्रीभूमि जिल्लायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायजों लोगोसे उन्दै बैसोनि हाबानि बेरेखायै गावनि फोसावनायखौ गोख्रोंसिन खालामदोंमोन। आयेन बेरेखा हाबानि दायनिगिरि सा 22 हौवाफोरखौ खादोंमोन। बेयो बाङाइ बैसोनि आफादफोरनि गुवार जेंनाखौ होबथानो थाखाय रायजोनि गुवार नाजानायनि बाहागो। बिबानगिरिफोरा बे थामथि खोन्दोनि हाबाफारिनि समाव उन्दै बैसोनि हाबाजों सोमोन्दो थानाय मोन 19 केसफोरनि फोरमायथि होदों। श्रीभूमियाव हमजानाय बे हुदाखौ दबथायनो आरो गथ'फोरखौ सोबख'नायनिफ्राय रैखा खालामनो रायजोनि थिरांथाखौ दिन्थियो। पुलिसआ नोगोरारिफोरखौ बे आयेन बेरेखा आरो खहा गोनां समाजारि हुदानि बेरेखायै फोसावनायखौ मदद होनो थाखाय बेफोरबादि जाथायफोरनि फोरमायथि होनो खावलायदों। ब्रैथि खौराङावनो दङ काकजान रिजार्भ फरेस्टआव सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावनानै बुथारदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला 22 दिसेम्बरखालि डुमडुमा उनडेर तिनिसुकिया जिल्लानि काकजान रिजार्भ फरेस्टआव सासे सुबुंखौ गुलि गावनानै बुथारनाय जादों। बुथारजानाय, जायनि सिनायथिखौ सुब्रत थांती होनना मिथिनाय जादों, आखाइजों बानायनाय गावग्रा हाथियारजों गावनाय जादोंमोन होनना फोथायनाय जायो। पुलिसआ मोदोमाव गुलि नांनाय जोखोम थानायखौ रोखा खालामो, बबेखानि बुथारनायनि थांखि आरो दायनिगिरिनि सिनायथिया रोखा नङा। बिबानगिरिफोरा गुवारै नायबिजिरनाय जागायदों। पुलिसआ दायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ मिथिनो थाखाय रिजार्भ फरेस्टआव गावसोरनि अपारेसनखौ गोख्रोंसिन खालामदों।
रिपर्टफोरा इंगित होयो दि जाथायनि सायाव थांखिया सानै लोगोफोरजों हाग्रायाव दंमोन। बबेखानि सानैबो सुबुङा जाथाय जायगानिफ्राय खारलांदोंमोन, जाय आरोबाव सन्देह खालामबावदोंमोन। दासिम रावबो साखिफोरा सिगाङाव फैयाखै आरो केसआ सोमोनांथाव जानानै दं। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 5 थि खौराङावनो दङ आसामनि टंला दुखुनांथाव जाथाय। सानै उन्दै बिदा-फंबायनि सेंग्रा बाथुलखौ बुथारनायनि दायाव खादों। पुलिसनि बादिब्ला सानै उन्दै गथ'सानि बिदा बाथुलखौ, जायनि गोथै सह'खौ 21 दिसेम्बर खालि उदालगुरि जिल्लानि टंला सान्थौपारायाव गोदोना सेबथेनानै मोननाय जादोंमोन, बिथांखौ बुथारनायनि दाया खानाय जादों। टंलानि नीरज शर्मा सेंग्राखौ गावनि उन्दै बिदा बाथुलखौ बुथारनायनि थाखाय खानाय जादों, जाय 20 दिसेम्बर सुक्रुबार खालि फरायसालियाव थांनायनि उनाव गोमादोंमोन। बिटिआरनि आइजिपि बिबेक राज सिंहआ बुंदोंमोन दि नीरज शर्माखौ जावजा बुथारनायनि थाखाय खानाय जादों। बुथारनायनि हाथियार आरो दायआ बाहायजानाय गंसे मटर साइकेलखौ जब्द खालामनाय जादों। सानै बुथारजानाय गौरब आरो कौशिकआ शुक्रबारनिफ्राय फरायसालिनि थाखाय न'निफ्राय ओंखारलांनायनि उनाव गोमानायनि खौरां मोनदोंमोन। बिथांमोननि गोथै सह'खौ फुङाव सासे जायगानि थागिरिया नागिरना मोनो, जाय पुलिसखौ सांग्रां खालामदोंमोन। दाय गोनां जायगानिफ्राय फोरमान बुथुमनाय जादोंमोन आरो सन्देह गोनांफोरखौ सोंनाय फिननाय खालामनाय जादोंमोन। नायबिजिरनायनि समाव जों मिथिनो मोनदोंमोन दि बिसोरनि फंबाय बाथुल, नीरजआ बुथारनायफोराव लोब्बा दंमोन। सिंहनि बादिब्ला नीरजआ हौवासाफोरखौ गावनि मटर साइकेलजों फरायसालियाव लांदोंमोन आरो लामायाव मोनसे गोजान जायगायाव दायखौ मावदोंमोन। दासिम दायआ गुबुनजों लोब्बा थानायनि जेबो फोरमान बिथाङा रोखा खालामो। बुथारनायनि थांखिनि सोमोन्दै सोंनायाव सिंहआ बुङो, नीरजआ गोसो होयैनि थाखाय गावनि बिफानि फारसे नेवसिजानाय आरो दुखु मोनदोंमोन। ओरैबायदि मोनो दि बिथाङा गोसो बायदोंमोन, नाथाय जों फेग्रा मुवा सोबनायनि जेबो फोरमान मोनाखै। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।